खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 अक्ट'बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखि बायदियै खामानिखौ मावफुंनो हागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। वृष राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे खहा जालांनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि मोनखानाय बिबाना रुंग'लांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। सिंह राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। कन्या राशि। गोजान लामा हान्थिनायाव जेंना सोमजिनो हागौ, खैफोद गोनां सान जागोन। तुला राशि। सुथुर जाना थानाया जोबस्रांलांनो हागौ, सोमोन्दोआ गोरोबलायफिनगोन। वृश्चिक राशि। न'खराव गोजोन खुसि थानो हागोन, सुथुरफ्रा जोबस्रांलांगोन। धनु राशि। रांखावरि गैयिनि थाखायनो जार्लायाव गोग्लैगोन, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मकर राशि। खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान मिजिं लाना आगान सुरगोन। कुम्भ राशि। नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। साननायफ्रा जाफुंनाय नङा, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।